बरम गोनां हानसानि बिसिङाव फायसफायनाय बरमनोबो फालखा फालमां निजेबो फालजाखा दाइ साबनो फाला दंसै दाइ साबनो फाला दंसै नोबर वाटे फायो तिरपा हारो सामने बागे कारण बुखताय बुखु हानसा हने हिंगाकाय दो फाना हामदा काकाकाय आने दो फाना ताखुना बुइदा मानो आने ताखुना बहदा फात्री मानो आने ताखुना दौलत ससे मानो आवाजों सिदाय कलायो आबन बागेनो तिप्रा मथा थानसा ओ थानसान मारे बुबागरा सावो जों के बनो नासलिया जों के बनो जलिया जों के तनो हामजागो 10 तारिखनि परे जतनो नगो थामिनो सा नंनाय ते बरनो तुबु चा खरनानि सावो अबसे बुबागरानि हाम 10 तारिखो जेफ्रु बुबागरानि मस्तम जा साखानि सिनि तिप्रा साता फरति जोंना बागै आबन बागैनो फायदे हायना हाय